बेजों लोगोसे जोंनिनो NLFBनिनो चेयारमेन सारखौहाय जायफोर मुंख्लं जानानै थांबाय बिथांमोनखौबो लोगोसेयैनो बिबान थांखियाव सहैनाय नोंथांमोन आरो नुजाफैनो हानाय जोंनि आलासिफोर आं बेजों लोगोसे आं जोंखौ अराय सम बेबायदिनो NLFB जाब्रां सारनिनो बिब' बनथि रेखा दैमारि अब्ला बे समाव मेडामखौबो आङो रेडि जानो थाखाय आं खावलायनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव दायो बिबारजों मान बाव मानग्रा आलासिफोर लोगोसे NLFB आफादखौ NLFB आफादनि साफ्रोम बर'लेण्ड रौनिया नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो गिबिसिनथाराव आंनि अननाय सिबिनाय आरो जांख्रिथायारि हामलायथिखौ जासिहरनाय थाबाय आरो आं बे फुंबिलिनि हाबाफारियाव जोंजों लोगोसे थाफैफानो हायाखैब्लाबो आङो बरायनानै लाहरनो सानदों NLFB आफादनि आर्मि चिफ बिथां एम बाथा बिथाङा जोंनि गेजेराव गैया बिथाङा जेलावहाय दङ नाथाय अब्लाबो बिथांखौ आङो दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियावहाय सुंग्रिनानै लाहरदों। दिनै NLFBआ 3 बोसोर जोनोम सान फालिनायजों लोगोसे जों NLFB आफादा मुंख्लंफोरखौबो गोसोखांदों। मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जों दिनै सनाय NLFB डेजिगनेटेड केम्पआव थानाय जोंनि मार्टियर टम्बआव बिबारबो बावदों। मानोना मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों मुंख्लंफोरनि जिउ बाउसोमनायनि बेसेनजोंसो दिनै जों नैबे थासारिखौ मोननो हादों। बेखायनो जों NLFBल' नङा जों साफ्रोम बर'फोरा जोंनि मुंख्लंफोरखौ मान होनो रोंनांगोन सिबिनो रोंनांगोन आरो जेब्लायबो गोसोखांनो रोंनांगोन। बे असिलायैनो जों दिनै थामथि गायसन सानजों लोब्बा लाखिनानै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जोंनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावदों। मुंख्लंफोरनिफ्राय जों साफ्रोम NLFBनि दैदेनगिरि बिबानगिरि आरो रौनिया मावथिफोरा सोलोंनांगौ गोबां दङ। NLFBनि रौनिया लोगो
जों इयुनावबो बे गेवलां मेलनि गेजेरजों आं आसा खालामो आरो दिनैनि नैबे आंनि जि हाबाफारि गेवलां मेलखौ बेखेवनायनि